अमा बेदर सावनोसै लोगोफोरजोंहा नै मोनाबाबो सावनोसै थानो हाला आरो जानो लुबैनाया थारुनजों जानो होननानैसो एसे फोरानदोंमोन ओमफ्राय नै नेनोनो हाला मा होनबावनो अमा बेदरखौ नुबाथाय जानोल' लुबैखायो नै लोगोफोर सावबाय नै सावबाय गखाला आरोखि ना दिनैबा हले सामब्राम गोजा गुफुर हाइजें एसे होस्रोनानै सिफ्लेनानै जानोसै नै मालाय त्रिसाना थुर लालायनानै होदों माबाखौ एरदों बो बिदिखौ जानो मम्मी बिदिखौ जानो जादो आखाइ सुदोंना सुवाखै बियो आखाइखौ दासो सुनो थांबाय जाबाय नै जानोसै बिफानसो हैबावबाय मालायनि त्रिसाना हा Ya. Sabar.